Nih, हासुं सिंजों ओंखारबोबाय नै उन्दै समनि गेलेनाय गिदिरना गियाखै? गियाखैलै जों। नोंलाय? गियाखै। नोंलाय गिदिरना गियाखै? गियाखै। गियाखै? ए बेबायदि गेलेखायो? ओं। ए गथ'फोरनि सम बे समाव गेलेनाय हाग्रा बंग्रा जेबो जिबाद मा दं जेबो मिथिया अब्लाबो सोरजिगिरि आनान गसाइया बिसोरखौ बासायो। उन्दै समनि गेलेनाय बेबायदिनो बोथोरा थाङो हालो दैलो खोन्दो खोन्दो देरदो खोन्दो बेनो उन्दै समनि गेलेनाय। Baru kan lain, Pak.